दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै जि गायसनथाय सान हिसाबै गासैनिबो बर' रायजो राजा बिथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय मान बावहरग्रोनाय जाबाय। दिनै जि दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जोनोम मोननानै दिनै 57थि जि बोसोरा आगान होफैबाय आरो बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जाय गेदेरमा बिथांमोना बिबान लानानै बर' माहारिखौ बे बुहुमाव जितु बर' हारि हिसाबै जुदि जोङो थांनानै थानांगोनब्ला मोनसे आफादनि गोनांथि दङ होननानै बै समनि मेलेमजिबि बिथांमोना गेदेरमा बिथांमोना साननानै मोनदांदोंमोन आरो बै समावनो गिबि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि जायखौ जोङो मुगानि आगदारि बिमुं होनाय बानेस्वर बसुमतारी बिथाङा आफादगिरि बिबानखौ लानानै आरो गाहाय नेहाथारि हिसाबै कनकेश्वर जि नार्जारी बिथांमोना बिबानखौ लानानै बर' माहारिनि जि गांनाय उखैनाय जि मोनथायनि थाखाय बाथ्रा बुंनाय हारिखौ जुदि जोङो हारि हिसाबै जों फोथांना लाखिनांगौब्ला बै समाव बिबान लानानै गेदेरमा बिथांमोना बर' माहारिखौ दिनै मोनसे नैबे दिनैनि जि थासारि बे लेभेलसिम लाबोबाय आरो बेनि थाखाय आङो बिथांमोनखौ जोङो नैबे समाव जोङो दिनै जोंनि जि जोनोम सान बेवहाय बिथांमोनखौ जोङो गोसोखांनायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि फिरफिला बे हाबाफारि फिरफिला बेरहोनाय बे हाबाफारिफोरखौ भालुफुं दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बेहाय मावफुंबाय। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैबो जितु जिल्लानि सिङाव गं 12ता दख'रा दङ जोङो जिल्ला हिसाबै थोंजोङै खुङाखैब्लाबो गंफ्रोमबो दख'रानि सिङाव थानाय जि जोंनि रायजो राजा इन्टेलेक्सुवेल लेभेल आरो फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ लानानै साइकेल रेलि माखासे दख'राफोराव लादों आरो माखासे दख'राफोराव इन्टेलेक्सुवेल मिट बिथांमोनजों लोगोसे फरायसाफोरजों सावरायनाय माखासे बेबायदि हाबाफारिफोर मोनफ्रोमबो दख'रायाव लादों आरो बिदिनो आंबो नैबे जि भालुफुं दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जोनोम सान गायसनथाय सान बेहाय बाहागो लाफैदों आरो दायो इन्टेलेक्सुवेल आरो फरायसा फरायसुलि बिथांमोना दायो जमा जादों। दा बाथ्राया जादों मा दिनै जोङो बै समनि गेदेरमा बिथांमोना गायसननानै जि दोनलांनाय जोंनि जि जोनोम सान दा बेजों लोब्बा लाखिनानै जोंनि माहारिखौ जोङो दिनैनि दिनाव बोरै लाखिनांगोन बै बाथ्राफोरखौ दिनै जोङो सावरायगोन आरो लोगोसे माहारिया जितु हारि हिसाबै जुदि थांनानै थानांगोनब्ला दिनैनि लाइमोनफोरनि दिनै थासारिया बोरै जानांगोन बे बाथ्राफोरखौ दिनै जोङो सावरायगोन आरो बर' हारिया जुदि हारि हिसाबै जुदि थांनानै थानांगौब्ला जोङो बोरै थानांगोन जोंनि गेजेराव दासिमबो गोबां रोखोमनि समस्या सनितपुर जिल्ला हिसाबै समस्या जोंनि गेजेराव दङ आरो माहारि हिसाबैनो दिनैबो जोंनि गेजेराव गोबां समस्याफोर दङ जेरैबायदि बर' समाजनि गेजेराव दासिमबो खोमसि फोथायनाया जोबाखै उन्दै बैसोआव हाबा जानाय दासिमबो जोबाखै जौ जुवानिफ्राय जोङो दासिमबो उदां जानो हायाखै। दा जोङो बेफोरनिफ्राय जुदि जोङो दासिमबो उदां जानो हायाखैब्ला गुबुन माहारिफ्रा गोबां रोखोमनि जौगानायाव जितु आगान होनायखौ जितु जों नुबाय दा बर' हारियाबो जुदि बिथांमोनजों समान समान थांफानांगोनब्ला दिनै जोङो रांखावरि आयदायाव जोङो जौगानांगोन जोङो जोंनि जि पलिटिकेल राइट्सनि जि बाथ्राफोरखौ दिनै जों बुंदों बेफोरखौ जोङो जौगानो हानांगोन। दा गासैबो दिगनि बाथ्राफोरखौ जोङो बेहाय सावरायगोन आरो फरायसा फरायसुलि बिथांमोना दिनैनि जि लाइमोनफोरा जौ जुवा ड्राग्सनि जि बाथ्राफोरखौ जोङो बुंदों आरो ड्राग्सआ जोंनि बर' समाजनि गेजेराव दिनै जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव जि साग्लोबनाय बेफोरखौ जोंनि बर' हारिनि थाखाय गुड साइन नङा जाहाथे बेफोरनिफ्राय जों माबायदि उदां जानो हायो बेफोर बाथ्राफोरखौ दिनै जोङो सावरायगोन आरो फैबाय थानाय समाव जे माहारिनि थांनाय थैनायनि बाथ्राफोरखौ नोजोर होनानै गासै बाथ्राफोरखौ जोङो बेहाय सावरायनायजों लोगोसे जि बर' माहारिया दिनै नैबे दिनै जि थासारियाव जि मोनथाम एकर्ड जालांबाय 1993 BSc एकर्डनि बाथ्राखौ जोङो मिथिगौ 2003 BTC एकर्डनि बाथ्राखौ जों मिथिगौ 2027 जानुवारियाव BTR एकर्डनि बाथ्राखौ जोङो मिथिगौ आरो बेखौ लानानै सनितपुर जिल्लाया नैबे जि 2020 मायथाइनि 22 जानुवारि जि BTR एकर्ड जानाय बेहाय माखासे दफाफोर दङ। सनितपुर जिल्लाया जौगानांगौनि बाथ्रा सनितपुर जिल्लाया एक्सटेनसनाव हाबनांगौनि बाथ्रा सनितपुर जिल्लायाव गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गोजौ फरायसालि भेन्सारनि बाथ्रा हा हुनि बाथ्रा गोबां बाथ्राफोर दङ जों बेफोरखौ गुवार भाबै सावरायगोन आरो बेफोरखौ लानानै रायजो राजानि गेजेराव गोबां रोखोमनि सोंलु सोंथिफोर दङ जिहेतु BTR एक्सटेनसनाव 3.1 दफा गामि सुसननायनि जि बाथ्रा थ' बेहाय गामि सुसननाया जाया नङा जादों खिन्थु जानायनि मुङाव गभर्नमेन्टआ नांगौबायदि मावाखै मोनसे बेबायदि रोखोमनि जिहेतु फिल जादों हिसाबै मावदों खिन्थु मावनायफ्रा माने स्ल' जादों जाहाथे नैबे जि गामि सुसननाय हाबाफारिफ्रा जाहाथे थाबैनो जायो नै दिनै पार्लियामेन्ट इलेक्सन जानो थांगासिनो दङ 1-1.5 मासनि गेजेराव बियो पार्लियामेन्ट इलेक्सन जानो थांगासिनो दङ बिनि सिगांनो जाजानायखौ बर' रायजो राजा बिथांमोना सनितपुरनि बर' रायजो राजा बिथांमोना इन्टेलेक्सुवेल लेभेला
लुबैजादों आरो जोंबो बेखौ लुबैजादों जाहाथे बेखौ मोनसे स्पिड आप खालामनानै जाहाथे थाबैनो मावनानै होनो हायो आरो सनितपुर जिल्ला हिसाबै 60 जौखोन्दो 70 जौखोन्दो ओनसोलावनो बर' रायजो राजा बिथांमोना से हादान ओनसोलाव दङ हिसाबै 2006 फरेस्ट डिलार एक्टनि जि मोनसे शिड्युल कास्टनि जि आयेन दङ हिसाबै बेनि गेजेरजों हा होनाय खामानिया बेहाय सोलिबाय थादों खिन्थु बेबो नांगौबायदि स्पिड जायैनि थाखाय बे सनितपुर जिल्लायाव माखासे दासिमबो दङ हिसाबै दा बिनि खामानिया प्रसेसआव दङ जाहाथे बेखौ स्पिड आप खालामनानै नैबे इलेक्सननि सिगाङाव माबायदि माने होजोबनो हायो बिनि मेकानिजमखौ गभर्नमेन्टआ जेन लायो बेखौ आङो जिल्लानि जानानै खावलायबाय आरो नैबे समाव गोबां बाथ्राफोरखौ जोङो दिनैनि बे जि 12टा दख'रा इन्टेलेक्सुवेल आरो फरायसा फरायसुलि आरो रायजो राजा बिथांमोनखौ लानानै मोनफ्रोमबो दख'रायाव जिल्लानि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लादों आरो जों बेफोरखौ गासै जोंनि जेथो जेंनाजों लोगोसे दिनैनि जि थासारि जों बेफोरखौ सावरायगोन।